दिनैहाय लोगोफोर नोंथांमोननो आसरित सोमोनांथाव भिडिअ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोना नायलांदोलाय माने दा रबारनि खामानिया मावनानैहाय जोब्बाय नालाय बिनिखायनो बिथांमोनना जोंना मावथि हान्जाफ्रा माने खुरैखौ जमा खालामनानैहाय खुरैयाव सिथाबनाय थायो बेबायदिनो नैबेबायदि आरो खुरैयाव सिथाबनाय दा बिथांमोना बेखौ बोखागासिनो दङ ओमफ्राय गारजाया आरो बेबो स्क्राप होननानै बुंनाय जायो बेखौ फोरानगोन आरो फोराननानैहाय फानगोन ओमफ्राय ओरैहाय माखासे बिलाइ नै बेबायदिनो सांग्रा बानायलायखादों ओरैबायदि देन्जार बेदर गोरान बायदि ओमफ्राय मास मोनबेसे दोनथ'नाय जागोन बे खामानिखौ मास मोनसे निफ्राय स्टार्ट खालामफिनगोन आरो ने औ बेबायदि आरो ओमफ्राय लबार मावनानै नों बेसे गोबाव जाखो बिदि मोनदों खामानिखौ मावनानै अयथासार मोजां इनकामफ्रा माबायदि रायलायजाया मोजाङानो मोजां दा सान्दुंआव खामला मावनानै जानायनिफ्राय अनेक साबसिन दा अनेक साबसिन ने मोजाङानो माने मावनो हायोबा फैसा दङ आरो ओमफ्राय बियो केजियाव 70-80 बेबायदि मोनो आरो बेखौ एकदमबारे सान्दुंआवल' लामनानै दोनो जेबो खाथिनि खालामनाङा ओमफ्राय मास मोनसेनि उनावहाय बिथांमोना खामानिखौ स्टार्ट खालामफिनगोन आरो दा आङो बेखौनो नोंथांमोना एसे मा खामानि मावदों बेखौ देखायनो होननानैहाय भिडिअ लानानै फैनाय जाबाय आरो बेबायदि सिथाबोनो खुरैयाव बिलाइ गिदिर गिदिरनो दा खुरैखौ साफा बानायनानै दोननांगौ नालाय गोदान हाफिनोबा माने मोजां जानायनि ने औ दाखिनि जाखायो आदाखि दा नुनायावसो फिसा नुदों ने ओमफ्राय माने मबाइलाव फिसा नुदों ओमफ्राय मोगथाङाव मेगनजों फैनानै नायबा गिदिर आधा केजि बारो जाहैदों ओमफ्राय बे खुरैनि दामानो जाहैबाय गंसेयाव 6 थाखा गोलैयो दै लोगोफोर 6 थाखा आरो दाम गोसा गंसेयावनो 6 थाखाबाथ' बा एफा बुरजा खुरै नै बेसेबां थांगोन बेहायनो बेबायदि आरो 1700 खुरै दं 1700 हेंगार दं 1700 खुरै 1700 हेंगार दङ जाहैबाय आफामोननि आरो नैबेयो गासिबो ओमफ्राय ओरैहाय रानबाय माखासे दंबावो हनै आथाया बेखौ फोराननानैहाय बिथांमोना फानहैगोन आरो ओमफ्राय खुरैयाव बोखानायाथ' बेनोसै नै बेलाय सेम बेदर गोरान बेबायदि आरो ओमफ्राय आङो दा नैबे आफानाव फंसे मिथिनो लागोन आरो बे रबारनि खामानिखौ मावनानै बेसे गोबाव जाखो एसे खोन्थाना हरदो ओरैनो हरनानै रबारनि खामानिखौ मावनानै 17 बोसोर जाबाय 17 बोसोर ओमफ्राय 17 बोसोर बे रबारनि खामानिखौ मावनानै गोसोफ्राव माबायदि मोनदों दासिमाव फंनैसो बेजों जादों दैलि ना बेदर औ खामायनानै औ ओमफ्राय मोजां दा खामानिया ओरैनो मावनो मोजां खामानियालाय मान्थलि ओरैनो गैयाबाबो 60-70 हाजार 80 हाजार बेबायदि फैयो आरो मासाव ने ओमफ्राय आइया हनै जा लाजिखायो गन्थं गोलावना बेहा एकदमबारे भिडिअ नुजानो जा लाजि जाहैदों मोननायखौसो मोनदां खुनुरोखोम नैबे लाजिगुसु गन्थं गोलावखायनो ओमफ्राय जोंना फोरैया नै सिंगेल ना थाखा बासिदोंलै फैसा खुस्रा औ दोनथुमबावनां एसे बिलाय थाखाया बेनोसै नै एभेलेबेल मा होनो बेखौ फैसा खुस्रा जमा बानायदो आरो ने बिस' बिथाङानो बिस' आरो नै बिस्वजित बे मा होनोमोनलाय ओमफ्राय मामोनलाय टाइटेला नार्जारि ओरैबायदि बुरजा आरो नै खुरैया दा बेखौ फोसाबजोबसिगोन आरो बिसोरो दुलाबाथा थाग्रा जायगायाव एसे देखायनोसै आरो नोंथांमोन नायलांदो नायो दै ओरैबायदि मोजांखा नै बेलाय बेहायनो थायो आरो मोनायाव थायोनदां दाबो बेलाय नै बेनो नै मोनायाव थाग्रा
तामाने नाइफ